जायो मबाइलाव बुहरबा आंजोंबो गोजोननाय फैयो बिनि थाखाय बेसेबां दुखु जोंहा हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आं ओरैबायदि दुखुनांथाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन एबा खोनासंलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय थाइजौगुरि होननाय गामिनि सासे 16 बोसोरनि गथ' गोमानानै दं बियो सिगाङाव गुवाहाटीयाव खामानि मावहैदोंमोन होननानै बुंदों आरो न'खराव फन खालामनानैहाय माने बेंगलर बारसिगोन होननानैहाय न'खराव खोन्थाहरदोंमोन होननानै बुंदों दा बे बेंगलर बारनायनिफ्रायनो बे गथ'आ दिनैसिम खबर गैया आरो दा बेखौनो सोरबाफोर नुसनबायदों खोमा होननानैहाय बे ससे भिडिअनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायहरनाय जादों जाहाथे बे गथ'खौ जोङो मोनफिननो हायो दा बे भिडिअनि गेजेरजोंबो आङो नोंथांमोननो देखायलांगोन बिनि बिमा बिफा आरो बिबै न'खरनि बेसेबां दुखुआव गोग्लैना दङ सासे बिसाज्ला सासे बिसौनि थाखाय बिनि बिबै बिनि न'खरा बेसेबां दुखु सैनांनानै दङ नैबेखौहाय आङो नोंथांमोननि सेरावहाय ससेब्लाबो भिडिअ क्लिपफोरखौ देखायगोन आरो न'खरावथ' अबस्था गैखाया ओरैनोबो जोंनि बर'नि न'खरफोरखौथ' मिथिखासिगौ नोंथांमोना माबायदि हालोद जोंनि बर'नि न'खरा बे गथ'नि मुंखौ मानजित नार्जारि होननानै बुंदों नोंथांमोना स्क्रिनाव फट' नुदों पासपर्टसो जाबाय गथ'माबो मोजां फट' नुवाखिसै हयथ' सिनायगौबो जानो हागौ हयथ' सिनायाबो जानो हागौ दा न'खराव सोर सोर दं बेसेबां मानसि दं बेफोरखौथ' आङो एसेबां मिथिजोबला थेवबो न'खराव जेनाखि दङ नैबे मानसिखौहाय आङो नोंथांमोननोहाय माखासेखौ जाय केमेरानि सिगाङाव फैदों बेफोरखौहाय खिन्थानानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै खोनासंलांब्लानो जाबाय आंनि नामा थेंला ओमफ्राय नार्जारि ओमफ्राय बिमानि नामा हेरा नार्जारि बिमाबो गाबो रावहायबो उन्दुनो ओंखारना सानावबो ओंखामबो जाया मोनायावबो ओंखाम जाया बिदा बिनानावफ्रा गाबजोब्बाय रावबो बेखौनो सिन्था खालायनाय उन्दुनो ओंखाराखै नालाय खालायहरदोंमोन गुवाहाटियाव थांला गुवाहाटिनिफ्राय आं बारनायसैलै बाबा होननानै लोगोफोरनि मबाइलजों बुहरदों ओमफ्राय मबाइलानो गैया दानिया 16 बोसोर मार्च आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा जाय गथ'आ गोमानानै दङमोन बे गथ'आ नैबे स्क्रिनाव पासपोर्ट नुबाय थानायानो बिथांनि नामानो जाबाय मार्जित नार्जारि दा बिथांखौहाय बेंगलरनि बबे जायगायाव दङ दासिमबो दिनैसिमबो खबर मोननाय जायाखै दा बिथांखौहाय खबर मोनैया 9 मासनि बारलांबाय होननानैहाय न'खरनि मानसिफ्रा फोरमायनाय जादों दा बेखौनो आङो ससे नोंथांमोननोहाय मिथिहोनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना बे मार्जित नार्जारिखौ जेरावखिया नुवा मानो जेरावखिया लोगो मोना मानो बे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानैहाय न'खराव खिन्थाहरनो थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय जाबाय आंनिफ्राय गोसोखांनानै इसोरा बेखौ बयबो अनखांनो बे मबाइलाव कन्टेक्ट खालायनाय हरनो बिमा बिफाबो जाहाथे खुसि जायो मबाइलाव बुहरबा आंजोंबो गोजोननाय फैयो बिनि थाखाय बेसेबां दुखु जोंहा गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो हारसिं थाबोलानो मोदै बोहैयो फिसौआ मोजां मोजां सफैयो बयबो नाथे नागिर नुसननानै जाहाथे बुहरनो अननानै जों बेखौनो धन्यबाद सानना लागोन आरो जोबथानायाव आङो नोंथांखौ आरो खनसेबाव खावलायबावनो सानो नोंथांमोना बे मानसिखौ बेंगलर एरियायावहाय जेरावखिया नुवा मानो अननानै गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय न'खरावहाय खोन्थाहरनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय दा बिदिनो जोंनि बर' मानसिफ्रा गोबां फैनानैहाय गोमालाबायफैयो गोदाव सोराव जालाबायफैयो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बेफोरबायदि जाफैनायखायनो आङो लेंहरनो बायो गिनाय मोनो मानोना जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरबायदिनो फैलाबायनानैहाय गोदाव सोराव गोबां गोमालाबायफैयो गोदाव सोराव जायो सोरखौबाथ' मोनफिना ओमफ्राय गोबां मानसियानो आंनियाव खामानि सोंहरो बिनि थाखायनो आं लिंहरा जोंनि बर' मानसिफोरखौहाय मानोना बेवहाय रिक्सनि खोथा थायो थांनाय समफ्रावबो थांनाय 6 माससो सिगां आं मोनसे भिडिअ बानायनो मोन्दों जायनाखि बेंगलराव फैदोंमोन ओमफ्राय सासे मानसिया मोनसे स्टेसनावहाय ओंखारनानैहाय गाखोनो रोंफिनाखै बै स्टेसननिफ्राय दा न'खरनि मानसिया जायनाखि बै फैफाग्रा सुबुंफोर बैफोरखौसो केस खालामनानै होबाय दा नै बिनि थाखायनो आङो रावखौबो खामानि सोंहरलाबो होनाय जाया रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौ लिंहरनाय जाया मानोना जोंबो गावनि लामाखौहाय साननांगौ जायो माने मालायनि बेफोरबायदि जानायावहाय माने फासिनो लुबैया
बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा खामानि सोंहरबाबो खामानि होआ होननानैहाय जोङो गोबां खोथा साननांगौ जायोना बेनिखायनो आरो दायो आंबो गोबाव खोथा बुंनो गोसो गैला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामनो दाबाव बेंगलरावहाय इसिबांनाखि जोंनि बर' सुबुंफोर दं बै बर' सुबुंफोरनि आखायावहाय दैथायहरनो दाबाव दा जोबथानायाव बेखौ खावलायनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो दिनैसो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि